Hai Sonaफोर हेपि मागो दमासि दिनैसो आङा मागोनि नोंसोरखो गोबाव जाबायमोन आङो भिडिअ ब्लग लाबनाय जायाखैमोन लोगोफोर ओमफ्राय दिनै मागो दाननि बुधबार सेथि खालार ओमफ्राय न'आव साथि बन्थि लगायनायदो बाथौ मन्दिराव ओमफ्राय दा आंथ' ओरैनो बारा हाया नालाय थेवबाबो आङो जगार ओरै खालामना होबाय फिसालानो खालामना दा बाबुआ बावगोन आरो लोगोफोर ओमफ्राय बुंखानोसै सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै हो भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांदो लाइक शेयार खालामना होदो लोगोफोर प्लिज सापर्ट खालामदो ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रां लाखांबाय आंबो बाबुआबो दुगैबाय ओमफ्राय दा दखानाव माने थांदो गय फाथै लायनो माने मेन लाबखाना दोनदों ओमफ्राय लाबनाय जायाखै फिथाइ सामथाइबो लाबोदों आरो ओमफ्राय सब थालि एरि माबा माबि सुखाजोबना बे बाबुआनो बावसिगोन आरो आंथ' माने जनो ओरैबो दिगदार मोनो नालाय ओमफ्राय सोर मा फिथा बानायखो लोगोफोर आंहाथ' एबार जेबो बानायनो हाबाखिसै ओरैनो मिक्सियावनो अलपमान पिसायबाय आङो थावनि फिथाखौनो बानायबाय ओमफ्राय नारेंखल लारु बानायबाय आरो बेनोल' बारा जेबो बानायनो हायाखै देनोथ' हाबाङानो नालाय न' गाहायाव दङ माने टेंखि दं थेवब्लाबो देहायाखिसै मिक्सियावनो अलपमान पिसायबाय माइरं अलपब्लाबो बेखौनो साहाजों जाबाय आरो लोगोफोर एबार जेबो बारा आइटेम बानायनाय जायाखै एन्थाब हगमा फिथा जेबो बानायनाय जायाखै ओरैनोथ' बानायबांनाय जे थावनि बांसिन बानायनाय जायो होमबा लोगोफोर रायलायबाय थाबाय गगा मोननाय खोमाया फारसे आरो होथेबावबाय आंना गोसोम बोरैबा नुबाय ओमफ्राय दा फिथाइ सामथाइ मोनफैबा माबानोसै लगायनोसै आरो बाथौआवदो मन्दिरावदो लगायना होनोसै बाबुखौनो लगायनो होनोसै आरो आंथ' जख्रुबनो ओरैनोबो हाया नालाय दे होमबा नायलांबाय थादो दा देखायलांबाय थानोसै लोगोफोर नै थालि ओमफ्राय गाइखेरखौ दाना फैग्रानिया गैलानो बेनिफ्राय लाबो गाइखेर ओमफ्राय आपेल कमला गय फाथै बेखिनियानो आरो बाराबो ख्लो ख्लो बारगासिनो नै बावखांबाय दे लोगोफोर गोसोखौ गोजोन मोजां नांबाय आरो फिसालाया बावदो आं बावाखैबाबो ओमफ्राय थेवबो आं जगार ओरै खालामना होबाय आरो ओमफ्राय फुङावनो उसुं आरो हलखौ लिरदों ओमफ्राय दाखालिथ' रुमफोरखौ लिरदोंमोन ओमफ्राय असालिखौ हलखौ उसुंखौ लिरना होबाय ओमफ्राय मन्दिर ओमफ्राय ओंखाम जानोसै बारबो ख्लो ख्लो सान्दुंबो दं ओमफ्राय जालांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो आरो दा मा देखायनो हायो आङो पेट फुजा खालामसै लोगोफोर नै मैया ना होफैदोंमोन मैया मंगलबार नालाय जानाय जायाखै ओमफ्राय दिनैसो माने एवबाय आरो लोगोफोर मोननै लांदों नै होमबा ओंखाम जाग्रोना लानोसै ना मा होनो लोगोफोराव मुलिबो जानांगौ नालाय नाखौ एवखांना दोनबाय आरो नै ग्रास काट नामोन दा गाइखेर फुदुंनि दैयानो नै थाङा जादों मा जादोंथाय नालियावबो जमा जानांगौ खोमा गोजांनाय मोननानै सान्दुङावसो जना दं सान्दुङाबो ज्रां ज्रां जादों बारबो दङ स्रां स्रां जाजोब्बाय खिजा थां सान्दुं बाब्ल' हाना दोन्दोंमोन दासो एंगारदो स' लोगोफोर नै आं देहाखौ माने बोरैबा मोनबाय दङ फुंनिफ्रायनो बाय ओमफ्राय उन्दुनासो दङ आं सान्दुङाव जदोंमोन दानि ओमफ्राय उन्दुथ'ना दङ ओमफ्राय माइआ दंफैयो नालाय माइआनो संगासिनो बिमानि संनायखौनो जागासिनो दं आरो आंथ' बाय बोरैबा मोनबाय थायोना देहाया सुख मोना दा दंथ'यो बिनो ओमफ्राय हासबेन्डआ फैबासो थांगोन माइआ दा दंथ'यो बिनो संबाय दं हर सान बिनि संनायखौनो जागासिनो दं आरो बाबुआबो गैया खेला दं बाथौ फुजा जासिगोन नालाय 28 थारिखै मंगलबार ओमफ्राय खेला सलायदोङो गामियाव खेला होयो माने फुजायाव ओमफ्राय दिनै थांदो फुङावनो साथि बन्थि लगायखांनानै फैथ'वाखैनो दा ओमफ्राय आं दा देहाखौ थिग नाङाखै नालाय उन्दुनासो दंथ'यो आरो बेसे जबाय थानो बेसे थाबायनो ओमफ्राय आरो उन्दुग्लांना फैलायबाय बेनाव आरो दा उन्दुनो बालायबा आरो दसे थाबायलायनोसै सेथ्लायाव जलाय थाबायलाय जा बरिं मोनखाबायहाय लोगोफोर बोजोंबो थांनोबो मोनला मानो मोनला आथिंफोराबो सायोना मोजांखौनो मोनथारला बोरैबा मोनबाय दं देहाखौ सुख मोनथ्राखै आं दाथ' अमा बेदर एवदों माया ओमफ्राय नादो आलु मटर संखांबाय आरो मोनखांबाय बियो ओमफ्राय अमा बेदर एवबाय दं अमा बेदर जालायनोसै बिमानि आखाइनि संनाय हासबेन्ड फै
दाबो मोनफैसिगोन दिनै बुधबार माला मोनफैथाय बुधबारै मोनफैगोन समबारै गाखांबाथाय मालाय संनाय देखायबाय आं बेदरा दिनै बारा मेजेम आलु ना जागासिनो ओंखाम नायदो आंहानि मागोनि फिथाइ एसे गैला अमा बेदर ओंखाम जालायनोसै ओंखाम उखैबाय टाइमाथ' बारा जायाखैनो 12टा साराय 12टा जाबाय जालायनोसै लोगोफोर जानायखौ देखायथ'ला आरो ना